गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ फुटबलनि जोहोलाव पेलेआ देहा फाहामसालियाव। मोनसे समाव गावनि आथिंनि जादुजों बुहुमखौनो सोमोहाबहोनाय ब्राजिल हादरनि मुंदांखा फुटबलार पेलेखौ देहायारि जेंनानि थाखाय हस्पिटालाव थिसननो गोनां जादों। सुलुंनि बायदिब्ला ब्राजिलनि मुंदांखा फुटबल गेलेगिरि पेलेआ केन्सार बेरामजों जुजिनानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लानांदों। बुहुमनि फुटबल मोजां मोनग्रा रोजा रोजा सुबुंफ्रा गेदेमा पेलेनि बे खौरांखौ मोनना जिंगासिनो गोनां जानाय समावनो पेलेनि फिसाजोआ जेबो सोमोनांथाव एबा इमारजेन्सि जायाखै होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों रोखा खालामदों। मंगलसिं नार्जारिनि गोजोन जिउमानि थाखाय एबसुआ आलारि बाथि फोजोंना अबंगसनाव आरज गाबदों। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारिया बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव देहानि फाहामथाय लाबाय थानाय समावनो 30 नभेम्बर 2022 खालाराव मोनाबिलिनि 8:30 रिंगायाव बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारनानै रुंसार जायो। गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि जोनोमगिरि बिफा महरै बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय मंगलसिं नार्जारि बिथाङा हारियाव होलांनाय बिहोमाखौ बरायनानै सिबिनाय आरो मान बावनाय थांखिजों आरो रुंसारि बिथांनि जिउमानि गोजोन हास्थायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसजों लोगोसे बड'लेण्ड आरो आसाम नाङैनो मोनाबिलि 5 रिंगायाव आलारि बाथि सावनानै रुंसारि बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय अबंगसाइनि खाथियाव आरज गाबो। MLA रुबिना नार्जारिनि सायाव फिनजाथाय होदों इउपिपिएल दोलोआ। थांनाय बुधबार सानखालि कुसुगाव जौखोन्दोआव 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि MLA रुबिना नार्जारि बिथाङा नुजाथिफैनानै माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों इउपिपिएल दोलोनि TCLCC मासिगिरि आरो मासिगिरिफोरनि सायाव माखासे अजद दैखांनायनि सायाव गोख्रों खेंफोरथि होदों इउपिपिएल दोलोनि TCLCC मासिगिरि बिथांमोना। आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारनि रावबो TCLCC मासिगिरि आरो मासिगिरिफ्रा रावबो रायजो राजानिफ्राय रां जाख्ल'आखै। BPF सोरखारनि समावसो BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोबां PMAY जेन'नि रां जाख्ल'नायनि गोबां बिदिन्थि दङ। रुबिना नार्जारिया आथिखालनि PMAY जेन' आरो आवाज प्लास बिथांखिनि सायाव जेबो गियान गैया। बेनिखायनो बेफोरबायदि नंखाय बाथ्राफोरखौ बानस'लाबायदों आरो गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायसो बेफोर बाथ्राफोरखौ बुंलाबायदों होननानै गोख्रोङै खेंफोरथि होदों इउपिपिएल दोलोनि TCLCC मासिगिरि बिथांमोना। इउपिपिएल सरकारनि मासिगिरि बिथांमोना रावबो रायजो राजाफोरनिफ्राय रां जाख्ल'आखै, बरन्स सरकारनि नेमखान्थि बायदियैसो खामानि मावगासिनो दङ होनना गोख्रोङै बुंदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। 13थि आसाम नाङै साब जुनियर काबाडि चेम्पियनशिप 2022 बादायलायनायखौ आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिसि दैमारि बिथाङा गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होबाय। बेखेवनाय बादायलायनायखौ गेलेदों धेमाजि गार्लस टीम आरो नलबारि गार्लस टीम मोननै हानजानि गेजेराव। क'क्राझार प्रेस क्लाबाव साबायखर मेल गौथुमा खौरांगिरि मेल खुंफुंदों। खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना सरकारखौ गोख्रों हुमखि होदों। जुदिसो सरकारा साबायखर मेलफोरनि जेंनाखौ सुस्रांनो नाजायाब्ला दिसेम्बर दाननि जोबथा आरो जानुवारि दाननि गिबि सप्तायाव सोमावसारनायनि हुमखि होदों। सुबुं समाजखौ मुगैनाय मोनसे मुगैथाव सोंखारथाव जाथाया बर' समाजाव सोमजिदों। जों जायखौ शिक्षा गुरु होनना मानियो बे शिक्षा गुरु थामहिनबा फोरोंगिरियानो गावनि फरायसाखौ जिनाहारि खालामदों। लंफट फोरोंगिरिनि बे मुगैथाव जाथाया सोराङाव फैनायनि उनाव ओनसोल नाङै दुंहाव थासारि सोमजिदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुरिबारि गुदि फरायसालिनि सासे लोगो फोरोंगिरि थामहिनबा मिथिंगा बसुमतारिया गावनि फरायसालिनि 5 थाखोनि सासे उन्दै गथ'खौ खारसि बिरसि जिनाहारि खालामदों। जाथायनि सायाव न'खरनि बिमा बिफा, फोरोंगिरि, रायजो राजाफ्रा खुद्रिसारो। बिनि उनाव लंफट फोरोंगिरिखौ पुलिसफ्रा हमना लाङो। जिनाहारि खालामजानाय गथ'नि बिमाया लंफट फोरोंगिरिखौ फासि होनो गोख्रों दाबि दैखांदों। जाथायनि सायाव पुलिसआ दायनिगिरिखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, अजन्ता बर'आ बे बुहुमाव गैलिया। IAS अफिसार जानायनि मिजिं सुजुनाय कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसुलि अजन्ता बर'आ न'खरनि गासैखौबो नागारना थांबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि थागिबि आरो 2007 मायथाइयाव कमल कुमार ब्रह्म देरसा बान्था मोनगिरि अजन्ता बर'आ न'आवनो जिउ फोजोबना लादों। SSLC आनजादखौ 2007 मायथाइयाव 93.6% नम्बर मोननानै कमल कुमार ब्रह्म देरसा बान्थाखौ नैथि मासिआव होनो हानाय अजन्ता बर'आ गावनि न'आवनो जिउ फोजोबनानै लादों। हरखाबै गावनि जिउ फोजोबनाय जाथायखौ लाना ओनसोल नाङै दुखुनि सायख्लुम गोग्लैदों। आखा फाखा मेलेम गोनां फरायसुलि अजन्ता बर'आ मानि थाखाय गावनि आगोमा जिउखौ फोजोबना लाखो आबुं जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै।